क'क्राझार भारत भुटान सिमायाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों आरो जाब्रथायाव 7 सुबुं गोब्राबै जोखोम जादों। क'क्राझार जिल्लानि सिखना जोहोलाव राजा लामानि सिङाव थानाय बे बिसमुरि सरलपारा लामानि उल्टापानि सेराव जायो बे गिख्रंथाव जाब्रथाया। AS 01 FB 3867 नम्बरनि गंसे बलेर' गारि गवालपारानिफ्राय सरलपारा पिकनिक थावनिसिम थांबाय थानाय समावनो जायो बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया। आरो मिथिनाय बायदिब्ला गारिया गोबारै खारबोनाय समाव ड्राइभारा हमथानो हायै जानानै लामानिफ्राय गोथौ हाखराव गोग्लैयो आरो जाब्रथायाव गारियाव थानाय 7 सेंग्राफोरा गोब्राबै जोखोम जादों आरो जोखोम जानायफोरखौ जायगानि सुबुंफोरा फाहामसालिसिम दैथायहरो। जोखोम जानायफोरनि दासिम सिनायथि मिथिनाय जायाखै। क'क्राझाराव गिख्रंथाव लामा जाब्रथाय आरो भारत भुटान सिमायाव बे गिख्रंथाव जाब्रथाया जादों आरो जाब्रथायाव 7 सेंग्राफोरा जोखोम जादों आरो सरलपारा लामानि उल्टापानि सेराव जादों बे गिख्रंथाव जाब्रथाया।